नोंलाय बबेयाव थांनो ओंखारलायखो रिहार्सेलाव आयै प्रग्राम दङ आं दिनै न'आव थानो सोलाबा ओंखामखौ सोरथो संगोननो दिनै सानसेया आइरुङा संबा जाया होमबा दिनैथ' रबिबारसो कलेजबो गैया आं सोलाबा आफा लोगोनि बार्थडे जाहैनांगौ दं दे जागोन दे खायसे खामानिनि थाखाय ओंखाम संनाया गिदिर बाथ्रा नङा जों उखैब्ला संनानै जागोन बेलाय माथो गिदिर खामानि गावबा गाव उखैनायखौ सुफुंनानै लानो हायोब्लाथ' मोजाङानो थाङाय गुबुन जायगायाव फांसन दङ जेला रिहार्सेल गैयाब्ला बोरैथो मोजां जानो रैसुमै ओंखारना दङ माथो फैदो थांदोनि न'खराव एसे फिसा फिसौ खामानि मावब्लाबो गारनानै फैजाया दा लोगोफ्रा मोनफैजोब्बाय जानांगौ बिसोर जोंखौ नेगासिनो दङ रैसुमै फै गाखोदो हनै सौफैबाय बहा फै फैदो औ दे गिटारिस्टआ मोनफैयाखै गैया मोनफैयाखै र' फन लाहरनि आं देलाय समाबो थांबायानो माथो औ बिरफुं नों बबाव दङ जों मोनफैबाय दे फै रैथोमा दिनैलाय दोंबेसे खालामनोब्रा रिहार्सेलालाय समा जेसेबां जायो नायनोसै सौफैबायानो माथो नै माथो बिथांखौ नों सिनायदों मोजाङै हमनो हायासै आदा बिथाङा आंनि लोगो बिरफुं दैमारि गयबारि गामिनि दासो हमनो हाबाय आदा फुंखा खेरानिनि फंबाय नङा होमबा औ नंगौ नों गाहाय फोरोंगिरिनि फिसाजो रैसुमै नङा होनलाय नंगौ बिथाङा देग्लाय एम ए खौ कमप्लिट खालामबाय आरो सासे मोजां गिटारिस्टबो बिथाङानो देग्लायनि जोंनि फांसनाव लिड गिटारखौ दामगोन आरो बिथाङा इउनिभार्सिटियाव गल्ड मेडेलिस्टबो बांद्राय बुंबाय नामा नोंथाङा आंनि समाव इउनिभार्सिटियाव दामग्रायानो गैखायामोन बेखायसो आं गल्ड मेडेलिस्ट बिथांनि सोमोन्दै जों आगोलावनो खोनाखादों बिनिखायनो जों आसा खालामो देग्लाय जोंनि मिउजिक स्टाफआ साबसिन जागोन माथो मोजांसो जानांगौ दे अब्ला जों जागायलायनोसै नोंथाङा गिटारखौ खुलिदो दे जागोन आदा दे माबार लैथोमा माबायाव हमदो बे डि मेजराव बे दाख्लैनिखौनो रोजाबसै नामा दे बै आलायारनियालै आच्छा दे ड्राइभार गारिखौ एसे लाखिथ'लाय सारा बबेनिफ्राय फैखो आं फरायसालिनिफ्राय फैदों सारा आंखौ सिनायनो हादोंना आं हमस्लाबनो हायाखै आं उथ्रिसार रामसारि सार खान्थालबारि गामिनि आबादारि गोमबोरनि फिसाज्ला आं नोंथांनि फरायसालियावनो फरायदोंमोन सार मोनसे समाव जे जोंनि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजादाव आसामनि गेजेरावनो इंराजि साबजेक्टआव हाइएस्ट मार्क मोनदोंमोन नंगौ सार आंनोमोन नोंनोमोन दा नों बबेयाव मा खालामगासिनो दङ आं बोसोरथाम आगोलावनो आइएस कमप्लिट खालामनानै मिनिस्ट्रि अफ हिउमेन रिसोर्स डेभेलपमेन्ट अफिसाव सेक्रेटारि महरै दंमोन सार दा थांनाय दानावसो स्टेटनि सेक्रेटारियेट अफिसाव चिफ सेक्रेटारि महरै जइन जाफैबाय जोबोद मोजां जादों आइ एम प्राउड अफ इउ माय चाइल्ड
नोंसोरनि देरहासारनायानो जोंनिबो देरहानाय। रियेलि सार, दा सारनि फरायसालिया मा कन्डिशनाव दं? गैया, दाबो भेन्सारैनो दं। प्रभिन्सियेल जागौमानि आंनि बैसोआ रिटायार लानोनो जासिगोन। हाउ सारप्राइज इट इज, दाबो प्रभिन्सियेल जायाखै। आंथ' माब्लाबानो गभर्नमेन्ट जाबायसो सानदों। गैया, जेबो गैया। बेसेबांदि धर्ना खालामबोबाय, हांगार स्ट्राइक बानायबोबाय, गोबां फोरोंगिरिफोरा पुलिस मिलिटारिफोरजों बुजाना गावजाना बेंगुरा जानांबाय। जेबो सोलायनाय गैया। जोंनि मेगन सिगाङावनो मोनबासो सरकार बाबेनलांबाय। गासैबो एखे जुब, गावनि सार्थखौल' सुफुंनो नाजायो। हाउ सेड। आं स्टाडि खालामनानै नायनि भेन्सार स्कुलफोरनि सायाव केबिनेट डिसिसना मा फर्जायाव दं? जों मेंग्लिजोब्बाय उथ्रिसार। जों दा बोरिमोननि लैथोनि गेजेराव बैथा गैयै दिङा बायदि जानानै दङ। थारैनो सोरनिबा नाजानायाव प्रभिन्सियेलाइज जायोब्ला जों बिथांखौ इसोरनि समान मान होनाय जागोन। जागोन सार, आं हानायमानिखौ आंनिफ्राय नाजागोन। नैबे आंनि कार्ड। आं दा MLA हस्टेलनि कम्पाउन्डआवनो थायो। सारा माब्लाबा सेक्रेटारियेट अफिसाव थाङोब्ला आंनियाव हाबनो दाबाव। जागोन दे, जोबोद गोजोन्थों। दे बिदिब्ला आं फैबाय। दे थांदो दे, साबायखर। Hello, darling. My sweetheart. Don't worry, I'm okay. Have a nice day. Rogong, nang beफोरखौ मा खालामदों? आं मा खालामदों? आंथ' जेबो खालामाखै। आंथ' बार्थडेसो जाना फैदों। कलेजाव फरायनाय स्टुडेन्ट। बेबायदि खालामनो हामा नङाना बिनानाव। नोंलाय बबेनि बिब' जालायखो? आंहाथ' रावबो बिब' फंबाय बिदा रावबोआनो गैया। हामबायसै बिनानाव, नों एसे उन्दुनानै लादो। आइया मिथिब्ला दानो रागा जोंगोन। सोर आइ? आंनि आइया? बियोथ' आंखौ रायखाया। आरो नोंहाथ' आइबो गैया। सरि, बेयोथ' गोथैसो। बेथ' आंखौ रायनोबो हाया। नों बांद्राय फैबाय बिनानाव, नों एसे उन्दुदो। नों बांद्राय फैबाय बिनानाव, नों एसे उन्दुदो। अके। आदै बिरखोदाव जिराय फै। जागोन आदै। देग्लाय माथो मेट्रिकनि रिजाल्टआ मोजांथारनो आदै। मोजां आदै। देग्लाय जोंनि फरायसालिनिफ्राय 40 फरायसाया आनजादाव जदोंमोन। बिनिनो 95 बाहागोआनो माने 40नि गेजेराव 30 उथ्रिदों। फार्स्ट डिभिजनाव साबेसे मोनखो आदै? ग्लाम मोनदों आदै। सेथि थाखोआव 20, बिनिनो 7 सायानो हाथरखि मोनदों। नैथि थाखोआव 15, थामथि थाखोआव 3 उथ्रिदों आदै। आरो मोजांसिन खौराङा जाबाय, बे बाराव जोंनि फरायसालिनिफ्राय हिनजावसाफोरनि फिथाइया हौवासाफोरनिख्रुइ साबसिन जादों। नंगौना आदै? नंगौ आदै। 38नि गेजेराव 27आनो हिनजावसाफोर आरो 11 हौवासाफोरा उथ्रिनो हादों। बा
बिरखोदाव आदै नोंलाय माथो